Narbuti. Suna. Alasi na ayong buli Mwnnao na. Ayong buli Mwnnao. Ayong Mwnnao. Abishka Mwnnao. Alasi जोङो. Naina. फै फानसा गेलेदों बोबायनांगौ गावखौ एकदमबारे गारिया Paneesha si मोजां थाखाबाय दलद बै आयं मोननाव आलासि जाहैनोसै ना फैदो जानाया सौफैबाय नामा ना आलासि जानाया सौफैबाय गेले फैखाबाय गारनो हानाय नङा 반자가 아이디야 알라시자 fैबाय 아유 हुई आलासिजा फैबाय आयंनाव सफैबाय नाय मा ओंख्रि जाहरो फानजाखौ अमा बेदर अमा बेदरसो नाय जायो अमा जायो बेदर अमा बेदर देलाय बायदि थादों सिखार द' दे है आखाइ बिजौआव हमो नामा सिखारानो हनै सिखार लैथ्रा गियान लाजोबथारा आं दहाय खेबफ्लांदों खानायखौ बोहाय बोजाबाय नोङो इलाय मोनबाय ओइ आयु नुवाखै साबसिनखायो खानाया खानाया आइलि जालांजोब्बाय बुरिया सोर थोद दानफानबावो नामा Butanga. Ngứa. Butanga. Pito, skado. De. 당신 자이터. De. Ut. 눈물난 스카로 올라오르게. 당신 자이터. 반자. 자이스. Công nhà phải có một đèn không như vậy. Không cả. Đã vậy. Phải mà thằng Spy. Mami. 네, tersinade hanse. Tersinade. Natu di. Saya mak di natu di. Di natu.
नारबावदे बेनो नांथालायबाय नो फारसे रुबायबा फारसे नारलायलायो डेन्जारसो